खुलुमबाय गोदान बोसोरनि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननाय जासिहरबाय बे गोदान बोसोराव साफ्रोमनिबो जिउआ जाहाथे आलो गोजोनै रंजा खुसियै थांनानै थानो हायो जोंनि बे जिउआ गांसे बिजाब बायदि सानफ्रोमबो साना बिजाबनि गांफा गांफा बिलाइ बायदि बिजाबनि गांफा गांफा बिलाइखौ जोङो फरायोब्ला गियान मोनो फरायोब्ला जोङो गियान सोलोंनो हायो गोरों जानो हायो बिजाब फरायोब्ला जोंनि साननाया गुवार जायो जोंनि आखल आखुआ मोजां जायो बयजोंबो जों अनजागोन बयजोंबो जों मान होजागोन थिग बेबादिनो जोङो बे जिउनि सानफ्रोमबोनि समखौ गुबुन गुबुन आबहावाखौ गुबुन गुबुन थासारिखौ जोङो मोगा मोगि जानो गोनां जायो आरो जोंनि जिउआव रंजानाय मिनिनाय गाबनाय दुखु रागा बेफोर फैखायो नाथाय बेफोरखौ जोङो मेनेज खालामनो हानांगोन माब्लाबा समाव जोङो रागा जोंनो गोनांबो जायो जोंनि रागा जोंनाया जाहाथे जोंनि खहा जाया गुबुननि खहा जाया माब्लाबा जोङो नांलायनो गोनांबो जानो हागौ जाहाथे जोंनि नांलायनायाव जोंनि खहा जाया गुबुननि खहा जाया बेखौ जोङो नोजोर होनांगोन दुखुआव जोङो दुखु जानानै थाबाय थायोब्ला जानाय नङा दुखुखौ जों मेनेज खालामनांगोन जोंनि जिउनि सानफ्रोमबोनि समाव माब्लाबा गोब्राब थासारि फैयो माब्लाबा रंजानाय फैयो नाथाय मोनफ्रोमबो थासारिखौ जोङो फेस जानानै जोङो स्ट्रेसखौ जोङो मेनेज खालामनो जों हानांगोन जिउआव जोङो जेखि खामानिखौ जों मोना फिसा खामानि बा गेदेर खामानि बेखौ जों एन्जय खालामनांगोन जोंनि जिउआव जोङो रंजानांगोन बिजनेस मावनानै जों रंजानो हायो आबाद मावनानै जों रंजानो हायो लेखा फरायनानै जों रंजानो हायो गेलेनानै जों रंजानो हायो मेथाइ खननानै जों रंजानो हायो मोसानानै जों रंजानो हायो बिबार बागान खालामनानै जों रंजानो हायो दैदेनगिरि जानानै जों रंजानो हायो स' मोनफ्रोमबो खामानिया जोंनि थाखाय रंजानायनि खामानि गोदान बोसोराव जोङो मा मावगोन जोंनि इयुनाव जों मा मावगोन बेफोरखौ जोङो गोदान बोसोराव जोङो सिमां नुनांगौ जोङो मोनसे जों प्रजेक्ट लानांगौ आरो बे प्रजेक्टखौ जोङो माबायदि जों इमप्लिमेन्ट खालामगोन बेखौ जोङो एक्सन प्लेन जोङो खालामनांगौ जोङो मोनसे खामानिखौ जोङो माबायदि मावोब्ला बबे एंगोलनिफ्राय मावोब्ला माब्लानिफ्राय मावोब्ला जोङो मावफुंनो हागोन आरो जोङो मोजां फिथाइ जों मोनगोन बेखौ जोंनि थाखाय बेफोर बाथ्राखौ जोङो मोजाङै साननांगौ जोङो मिथिनांगोन जे जोंनि बे जिउआ जोबोरै बेसेन गोसा आरो दान्दिसेनि थाखायल' जोंनि जिउआव जेसेबां सान जों थांनानै थानो हागोन बै सानफोरखौ जोङो आलो गोजोनै रंजा खुसियै जोङो थांनानै थानो जों नाजानांगोन जोंनि बे जिउखौ जोङो नागिरनानै मोना जोङो बायनानैबो जों मोना इसोरा जोंनो होदों बेखौ जों आजावनांगोन जोंनि दुखुआव जोङो गावखौनो दुखु होनाय जोंनि गावखौ फोजोबनाय बा दुखुआव जोङो सिरियै जों जिरायनानै थानाय सोरखौबा हिंसा खालामनाय बिदि जुदि खालामोब्ला जोङो जेननाय जागोन नाथाय जेननायनि गेजेरजोंनो जोङो देरहानो जों नाजानांगोन जोंनि गावनि जिउखौ फोजोबनायाव जोंहा जेबो मुलाम्फा गैया रावहाबो मुलाम्फा गैया समाजाबो बेयाव मुलाम्फा मोना बिमा बिफाया गथ' गथायखौ खांदों फेदेरदों माबा मोनसे मिजिं थिनानैसो खांदों फेदेरदों दा बिमा बिफानि मिजिंफोरखौबो जोङो बिमा बिफानि जे सिमां बेखौबो जोङो सुफुंनो जों नाजानांगोन जोङो गेदेर मानसि जानो हायाखै उन्दै मानसि जानानैब्लाबो जोङो मोजां जों खामानि मावनो हायो साफ्रोमबो मानसिया गेदेर मानसि जानो हाया बा साफ्रोमबो मानसिया उन्दै जानानै उथ्रिसार जानो हाया बेबो नङा
बे गोदान बोसोरा जाहाथे जोंनि बयनिबो जिउआव गोजोन लाबोयो आरो जोंनि गेजेराव खौसेथि लाबोयो। गाव गावनि देहाखौ मोजां लाखि। गाव गावनि देहाखौ मोजां लाखियोब्ला गोसोआ मोजां जागोन। उन्दै उन्दै गथ'फ्रा जोंनि बे मोजां हुदाखौ सोलोंगोन, जोंनि मोजां आखल आखुखौ सोलोंगोन। देहाखौ मोजां लाखिनो थाखाय जोङो जानाय लोंनायखौ जोङो गोसो होनांगोन, नोजोर होनांगोन। गेलेनायखौ जोङो नोजोर होनांगोन। देहायानो दोहोन होननाय मोनसे बाथ्रा दङ। जोंनि देहाया मोजां थायोब्ला जोङो मोनफ्रोमबो मोजां खामानिखौ जों मावनो हागोन। बेनिखायनो आङो साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ खावलायदों जाहाथे फुङाव थाब सिखारनानै प्राणायाम एक्सारसाइस खालामो। दै गुदुं लोंनायजों लोगोसे जाहाथे मोजां मोजां जाग्रा आदार जायो आरो लोङो। फुङाव थाब सिखारनाय, हराव थाब उन्दुनाय आरो लोगोसे फरायनाय, बेफोर हाबाखौ जाहाथे फरायसाफ्रा मोजाङै मावफुंलांबाय थायो।